Rindaw apa? Nोंहालाय कलेज गैयामोन? ओंखाम खुरैदो होनदोंलै, ओंखाम खुरैदो। उदैनि लुबैनायखौबो होआ, गोसोनि लुबैनायखौबो होआ। बाराबा। आयै, आं लुबैनायखौ माब्ला मोनगोन? आं मिथिया। हनै नोम्फा दं। मा बिलाय? मा बिदों? ओइ, मा नांगौ? बाइक नांगौनो। बाइक? मबाइलबो नांगौनो। मबाइल थबाइल बहाय? बबे? लेखा फरा गैया? खामानियाव गैया? मा नांनायनि मबाइल बायलाबायनोसै आंलाय? बे सप्तायाव मोनाब्ला सासेल' फिसाला, बेबो कलेज फरायलायबावनायसो। मानो मोना? हा मोनसेखौ होब्लानो जाबाय। माहा? ए, मोनसे होनाय माने नोंनो फोरोंजोबदों? आंलाय मा फोरोंलाबायनोसै? जुगानो मबाइल आरो बाइकनि जाखाबाय। बेलाय माथो नै नंथारमारगौसो। बिफांखौ आं फेदेराखैथ'। नोंसो? बुजायनानै दोननो नागारा लाइसो होसिनदों नोङो। उन्दैनिफ्राय दावदाव अनबोनानै दिनै सामलाय हाया हाया जादों नोङो। आरो आंनावसो दाय जाबसिनदों नोङो। आं मिथिया। गथ'खौ गाज्रि जाजानो लुबैदोंब्ला बायना होफै नोङो। नोंनाबाथाय बिदिनोखा। ओइ स्लरा न'आवबो दिगदार खालामथोआ बाहेरावबो दिगदार खालामथोआ नै आगै आफां बे नोंजों बेरायफानाया फेरखाव नङालै फेरखावनि गोरबोसो You go I go Nonsense I dog नै आगै आफां आं नोंखौ नैबे बिबारजों खुलुमबाय नों आंनि गोरबोखौ हगारफिनदो नों आंखौ गोसोथोयो औ बिनिखायनोथ' आं नोंनि उन उन बिबार लानानै फैदों नाथाय बेयो दि गोसोथोनायनि बिबार नङा बेथ' फुजा होग्रा बिबारसो बिनिखायनोथ' आं नोंखौ मोदायजो होननानै खुलुमनो लाबोदोंब्रा नों आंखौ गोसोथोयोना आदा फेरखाव सिलरा सोबनाय आयै सना औलै नै आगै सना नों आंखौ मा रावजों रायबाय थादोलै खालि नोङो आंनि जिउखौल' नोंनि गोसो गोरबो देहायाव सोनानै लादो फै आगै सना आयौ सिथोबा लामा सामा जायगा मोनाखिसै नामाब्रा लाइन मारिनोलाय मालाय रमान्टिक जाफुबाय थानायफ्राव दे निर्बा आयं नोंहाबो बे ओंखाम संनायनि लाहार फाहार खालामदो जागोन दे आयं दे गेन्द्रा आयं मोसौफ्रा खास्रांदो दे दे आयं दे हाय मानो दल थायाब्लायखोलाय
गमथि थायोना नोङो थोद र'लाय नोङो र' सागोन दुखु मोनगोन नायलाय बोरैबा आयै आंखौ रैखा खालामदो आयै हामबायसै नङाब्ला आंखौ बुग्लिथारसिगोन बिसोरो आयै आया र'लाय होननानैसो गारगोन ओइ नोंसोर मिथिगौ दासो आइया बोराइ बाथौनाव मेगन मेसेबनानै मा बिया गोरोन्थि मावोब्ला निमाहा होनांगौ आखलखौ सुद्राय होनांगौ नङा होनलाय आयै जों अले निमाहा होनायाव गैया ओइ बुरि जोंनि खाजाया हरफिन फिसाला होनबाथाय क दाउदै बिख फिसाजो होनबाथाय क जुजाय जावख खोबथार नों बुरि सनामुखि फिसाज्लानि हिरामति बिहामजोजों खानाय गोमोन फुजानाया देनां गोथांखौनो फुनानै होजागोन नोङो फादो बुरि दे आइफोर आफाफोर बिमानि थाखाय साफ्रोम फिसायानो सनामुखिजों आंनि सायाव जोंनाय रागाखौ जाय थाब फोजोबनानै आंजों लोगो जानो हागोन बिनिनो सनानि आस्थाम नोंखौ फिफ्रा देरहोहोलां गोरलैसिनसो जाहोहोलां जादों बिसोरो गोरलैसिन आरो आब्रासिन नङालै आवलुरि देरहोहोलां गाज्रिसिन जाहोहोलां आरो बिमा बिफानि खोथा मानिसिनो जालांदों मिथिबाय गोदो बिमाया नारजि ओंख्रिल' जाहोसो गारोमोनदां बेनो नंखायनो गाज्रिखौल' नुस'नो बिहा अननायजों खानाय जानाय मेगना देनांसो नुफैगोन नों र' होद फाग्लाफोर ओइ रांगादाव माबि बै फैबाय थानाय माथाम मैखौ हान्टिं खालामनांगौ मिथिबाय मावसोम जागोन बन्दु बिदि हलि बोथोरबाथाय बेरायनो बिराद गियोहाय आं औहाय ओइ जारौमोन रथनाय आबिरसो फुननो नागिरदों बिसोर ओइ गुन्दाफोर जोंखौ दायेदावखा मबेनि फरटिनसोफ्रानो फुनदोलै माथो मोखांनायखो ओइ दा फुनना होनदों फुनना हो दा फुन लागायना होथार फुनलै फुन रांगादाव फुनबाव फुनलै फुन फुनबावलै ओइ मा खालामदों सोरबाव मा खालामदों हा ओइ सिरिथा दिनै हलिनि सान नों मिथिया नामा आबिर गेलेनाय समखौ बिब्दि जर जुलुम खालामनाङा ना नोंसोर फैसा लानांगौ आइदै अनु नों औ आदा बिसोर जोंखौ आबिर फुनदों ओइ नोंसोर मिथिगौ ना बियो सोर बियो आंनि बिनानाव मिथिबाय नोंनि बिनानावबा जों आबिर फुननो मोना नामा जों मोनाबा नों फुनबाय था लाजिनो रोङा साला ओइ सालाय हमथानानै बाथ्रा बुं मिथिबाय नों दादागिरि दा खालाम बे ओनसोला जोंनिसो जोंनि एरिया बियो मिथिबाय नों आंखौ मा सानदों हो है थामसा मोनदों बिसोरो दिनै गबाय बेटा बेनि खिथेरखौ सानसे होखारगोन आङो दानि जुगनि गथ'फोरब्रा मा जाबावनो
रिन्दाव हाय मासुम मा दिनै हरनि सिमाङाव आं दि मा नुदों मा नुदों माब्रै बुंनो आङो मा बेलाय माबार बुं नोंजों आंजों जुलि जानाय थानसाम्बा थना लङा पार्कआव औ जायो दे आइयाबो गैखाया नों फैदो बिदिब्ला आं नोंखौ नोंसिनि न'आव पिकआप खालामहैनोसै अके माबार फै बाय जाबाय मासुम आं नोंखौ आलो गोजोनै दोनगोन नोंनि मिनिनायखौ खुगानिफ्राय फोजोबनाय नङा गोजोननायखौ गोसोनिफ्राय माब्लाबाबो फोजोबनाय नङा आंबो नोंनि अननायजोंनो थांनानै थागोन रिन्दाव नों